हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोनखौ आं बे गुबुन मोनसे भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबावबाय। आङो दिनै फेरिवेलाव थांनो रेडि जादों इउनिभारसिटियाव। लास्ट आरोना जोंखौ बिदाय होसिगोन, बेयावनो थांनो रेडि जादों। आरो नोंथांमोनाबो हायोब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो, अब्लासो नुनो मोनगोन आरो। थ' बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो जागायनोसै, नायलांबाय थादो। दोनलांनो रेडि जादों नै आंखौ बोराया। थोदो थांसै। क'क्राझाराव ना बोराया दोनलांनो नागिरदों आंखौहाय। सानफ्रामबो दोनलांबाय थानाङो क्लासाव थांबाबो। एबार दोनलांनो गसिगोन, एग्जामावल' दोनलांबाय थानो मोनसिगोन। गैला आं फरायथ'खाला नालाय। आंनाव फन हरदोंमोन नै, थिखोब हाबावाखिसै आरोना, डाइरेक्ट फैबावबाय जों। औ मोनफैबाय नै डिपार्टमेन्ट मोनफैबाय। लायदो नों, नेथ'नो थिनदों। थाब लायना फैदो। हाय लोगोफोर, जोंना दिनै फेयारवेल जाबाय, ओमफ्राय लास्ट लोगो मोनलायसिगोन आरोना। लोगो मोननाय नंला, दिनैनिफ्राय बिदाय होसिगोन जोंखौ, बुरैबाय नालाय। मानो फैयासै नालाय। Thank you deh. Thank you deh, oke. Ini kamar. Ayo udah sampai. Cek. Nih, ini ada. Ceknya satu tadi. Ayo. Berapa? Lapar. Kau lana video. Ơi, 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 nó một lát đó. खन्थाइ मणि ब्रह्म, फोरोंदाव ब्रह्म, जायवन नार्जारि, लक्ष्मी ब्रह्म, महिमा लाहारि, माइनावसि दैमारि, मार्जिना नार्जारि, मिथिंगा महिलारि। Cảm ơn
सारनि आखाइनि जोंनि फिसा अन्थोबखौ आजावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय बयनिसिमबो सिगां फारसे फैनानै जोंनि अन्थोबखौ नाजावनायनि थाखाय जोंनि नैथि फरायसंनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आब' एबा आदा मोननिसिम गासैबो फरायसा नोंथांमोन फैयै दा समा जोंहा सानजौफु सम सफैबाय सानजौफुनि गाहाम हामलायथिखौ गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय साननैसोआवनो आनजाद जोबथा आनजादखौ होनानै खालामनोसै आरो बिनिखायनो दिनैहाय बिथांमोनखौ खामानि मावनांगोन जोङो बे खामानिया हयथ' समाजखौ फोसाबनाय होनांगोन सोरबा समाज सिबियारि खामानिखौ मावनांगोन सोरबा मा खालामनांगोन बिजाब लिरगिरि जानांगोन लिरगिरि हिसाबैबो जों समाजखौ सिबिनो हायो सोरबा बे सार मेडामखौ एसे नैबे सिगाङाव फैनानै समखौ सफैगोन नामा सिगाङाव सार मेडामना Sir. Belum cepat ada besar sama. Oh, sangat. Belum lah, belum beri belum masuk. Foto kamera sini. Bây giờ tôi xin học con này. Bây giờ con học là được. Bây giờ नैथि फरायसानि सेंग्रा लोगोफोरखौ सिङाव हाबनो थाखाय खावलायनानै सियारफोरा बनांगौ एसे फट' लानो नागिरदों सानैसो फैलाय सेंग्राफोरा सिङाव फैलागोन सर बोसोराव खयजन बबे कलेजाव फसंथान ओंखारा बिदि होननानै फरायालासिनो थागोन नामा जों सोलोंथाइ लानांगोन जोंना प्रग्रामा जोब्बाय नै जों दा न'आव थांसिगोन एसे साहा लोंना थांसै ना दं जाग्रा जाहैनोसै आरो लोगो मोनबाय थानाय नंला बेबायदिना जोब्बाय फरायनाया मा फरायनो मा मावनो गावबा गावसै आरो कर्स लानाया ha? मा होनदों? माखौ? ए आयु माखौ जाजेननो नोंलाय? ओंख्रिया दालि ओमफ्राय जानोसै होमब्ला ओंखाम जानोसै जोंहा फाथो ओंख्रिलायबाव नामा अमा बेदर आं अब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय नोंथां